मा बुंगोन आं खौरांगिरि नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिबाय आरो खौरां नागिरि रायजो राजा नोंथांमोननिसिमबो आंनि खुलुमनायखौ आङो जासिग्रोबाय जे दिनैहाय जा सरदार वल्लभभाई पेटेलनि जे जोनोम सान बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै दिनै सारा भारत नाङैनो सारा आसाम नाङै सारा बिटिआर नाङै गुबुन गुबुन माखासे हाबाफारिनि गेजेरजों बिथांनि जे जोनोम सान बेखौ फालिनायखौ जों नुदों आरो बिथांनि बे जोनोम सानजोंनो जों रान फर इउनिटि नेशनेल इउनिटि डे महरै जोङो फालिनायखौ जोङो दिनैहाय खालामगासिनो दङ। दिनै जोङो सिडली चिरां डेभेलपमेन्ट ब्लकनि सिङाव थानाय बे रुनिकाटा बिसिडिसियावबो बे सरदार वल्लभभाई पेटेलनि जे जोनोम सान बे जोनोम सानजों लोब्बा लाखिनानै रान फर इउनिटि नेशनेल इउनिटि डे बे हाबाफारिखौ जोङो खुंबाय आरो जोङो खोब मोजां मोनदों। आंबो बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै खोब गोजोननाय मोनदों। आं आसा खालामो बे रान फर इउनिटि नेशनेल इउनिटि डे बे हाबाफारिया जाहाथे फैबाय थानाय समावबो मोजाङै खुंफुंजागोन बेखौ आं मिजिं खालामो। जोङो बेखौल' रायजो राजाफोरनो मिथिहोनो लुबैदों जे सरदार वल्लभभाई पेटेला मोनसे समाव भारतनि डिपुटि प्राइम मिनिस्टारमोन आरो मोनसे समाव जोंहा बिथाङा गभर्नरबो जादोंमोन आरो दिनै बिथाङा मोनसे सिमां दङमोन जे भारतनि फिसा फिसा रायजोफोरखौ खौसे खालामनाय आरो भारतनि सिङाव थानाय गुबुन गुबुन फिसा फिसा हारिफोरखौ ज' लानानै मोनसे गोहोगोरा रायजो दानायनि मोनसे सिमां बिथाङा दंमोन आरो बे सिमाङा दिनै निस्सय मोगथां जानो थांगासिनो दङ। दिनै भारत हिसाबै सारा बुहुमावनो मोनसे मिथिजानाय गोहोगोरा हादोर जानो थांगासिनो दङ। जों मिजिं खालामो जोङो नैबे भारतनि साफा साफा नोगोरारि जानानै दिनै जोङो समायखिरा लानांगोन जे भारतखौ गोहोगोरा हादोर दानायाव जों बयबो जाहाथे खामानि मावनांगौ दङ, बिबान लानांगौ दङ आरो जोङो खामानि मावनो हायोबा आरो बिबान लानानै जोङो दावगालांनो हायोबा निस्सय जोङो भारतआ दिनै नङा गाबोन बुहुमनि मादावनो गोहोगोरा हादोर जानो हागोन आं बेखौ मिजिं खालामो। दिनै नोंथांमोननि नैबे प्रग्रामाव सोर आलासि हिसाबै नुजाफैदों? दिनैहाय नैबे जोंहा नेशनेल इउनिटि डे बे हाबाफारिया जोंहा रुनिकाटा बिसिडिसियाव जागासिनो दङ आरो बे हाबाफारियाव जोंहा सिडली चिरां डेभेलपमेन्ट ब्लकनि जा एसिस्टेन्ट बिडिअ दिलीप कुमार बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैदों आरो जोंहा इन्जिनियार बुमराज मुसाहारि बिथांमोनाबो बाहागो लादों आरो बिसिडिसिनि आरो जोंनि बे ओनसोलनि जोंहा बिसिडिसिनि मासिगिरि लेङाइ मासिगिरि बिथांमोनहा बाहागो लादों। दा बिसिडिसिनि सोद्रोमा बिथांमोनाबो बाहागो लादों आरो बे ओनसोलाव थानाय जोंहा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनि बिबानगिरिफ्रा बाहागो लादों आरो रायजो राजाफ्रा बेहाय मैखोमै बाहागो लानानै दिनैनि नैबे जोंहा नेशनेल इउनिटि डे बे हाबाफारिखौ जोङो मोजाङैनो खुंफुंनो हाबाय बेखौ जोङो